बेरायहैनोनो बिबोनाङा आंनानो थांनो लुबैदोंनो फैदो हा सा गोथाव फुदुंना लोंनोसै आं खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामबाय दायो नायलांबाय थादों आं नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो आरो मा खालामलांनो हाया स' ओमफ्राय सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामलायनानै होदो आरोना स' बिदिब्ला थ'बाय थादो लोगोफोर जा सान्दुं गोसा नै दिनै जा मोजां सान्दुं दुंदोंना बुंनांला सिफोरखौ लामस्रांनानै होबाय बिबारा जा मोजां बारदो हाग्रा जाजोब्बाय नै लोगोफोर ओमफ्राय नैबे नारेंखल फिथाइया फार्स्ट टाइम थायदों आरोना नै थाइनैल'यबो बै दैखरनियासो जा थायदों बेनिया गैया एबार सान्दुङा जा सान्दुं गोसा जाखादोंलै खारलांबाय सनालिजों रेक्सजों इथिंजाय सनालि थांथारखोना माखो होनबा बिसोर उन्दैफ्रा रेक्सुआलाय सनालि रेक्सा होनदां नोंसिना फैदो गुलुआ होनो गुलुआ ब होनदों थाथो ओइ बेयावल' बेरायग्रायानो फैदो लामायाव बैथिं बेरायनोसै फैदो माथो दालाङाव बेरायबाय थानो लामायाव ओरैनो बेरायलाबायदों ओमफ्राय मा बेरायनो आरोना सामफ्रामबो बायो बरिं ओरैनो ओंखारलाबायदों आरोना बे रेक्सु नानि मोनहा बेरायनो लुबैदों फैबावानो माखो दाबो रेक्सु फैदा ओरैनो दासो खारबोथारखौ खब्लाब्लानो न'सो थांफिन आव आंजों जिरायबाय सनालिया हौ रेक्सु थांनो लुगैदों ओइयाव सनालिया थांदोंना हा दा नुहुराखै है गाज्रि नुयो गाज्रि नुयो बिदि जाला खानखोब्रा खानखो गावनि खानाय स्टाइल लानाय देखायहरगासिनो आंनो दे माबालाबाय जायो रेक्सि बाइक गाज्रि जानानै साइकेलजों थांनांदों आं थाङा रेक्सु फैदो थाङा थांफानो रेडि जालाबाय फैदो थांना फैदो अबे फेन्दाया सनालिया रेक्सुनि खानायखौनो खर'निखौबो हाना होबाय रा रेक्सु नायना नङादां बेयो बे नङा बै बिखुंनिखौसो हादों होनो बिखुङावहायसो हाख्लायनाय दं थाब फै मबाइला लांबाय थांदो गारि गाज्रि जानानै साइकेलजों थांनांगौ जाला गारिया नेयानो उपाय गैया रेक्सु फैलाय दे सिट होनब्रा दे एफा खाथियाव फैयो गावहा आं माबा देखायनो नागिरदों नै बेखौ हानानै होदों नै बेखौहाय ओजोंलाय नाय जाबावालै ओइ फालु नैयावनो हानानै होजादों सनालिजोंहाय अबेबा बिखुङावबो नैबाव हाख्लावदों होनदोंमोनलै उन्दैया अबेबा नैबेयावनोमोन खोमा लामायाव दसे जिरायबाय थानायावनो बे मा होनो बाइक नायफैदोंमोन आरोना मा जामारदों होननानै मा खोन्थालांखो मिथिला आङो बोरायनोसो मा खोन्थाखो आयौ जि थाम्फै बुंलांला फैदो रेक्सु फैदो दालाय देवानिया बिमानैनावसो फैदोंमोन माला फैफिननो गिबाय दाना रेक्सुबा गुलुखौ नुनानै जाथारदोंहाय थां बिसिनि थाङा रेक्सु थाङा दै दंजोबो गुलुआ हनै गुलु गुलु औ फैथारगौ गुलुआ अरायथासिगौ सानदोंमोनबा हमथायाखै बिदाया दा थल्ल' गलांदों दैयाव जब्बनो आखाइ माबा बायदों होनलाय नोङो बायथारदों हाराया ओमफ्राय रजानाव थाङासै सराइबिलाव बुदोंथ' आखाइया एसे बोरैबा जाथारला बेहाबो नुवाखै नै गुलुखौ नुनानै जाथारला होनो गुलुआबो जाथारला बिसिना खोमोना गुइनांगौबाथाय जोंना जि खोमोन गुयो
जोंनाव बेरायहैनोलाय फैदो हा बिमायाबो फै फैदो बेरायहैयो जोंनाव रिंसार बेरायहैनोनो बिबोनाङा आंनानो थांनो लुबैदोंनो फैदो हा सा गोथाव फुदुंना लोंहैनोसां फैदो बेरायनो लुबैदोंनो बिबाजैनाव फैनो लाजियो हारसिं बिमाखौसो लेंबोथारबाय फैदो दैयाव नङा गोजौआव थौ दाखारनो रायजागोन दालाङा हामाथ' नों माने एदावबाय थायो जाम्बा थौ इलाय बेना आखलानो लाजाखायाना दालाङानो मालाय स्कुटि फैलायबावदोंसो दहाय गिलु फालुनो फिसा स्कुटिमोनना नै बिस्रानि फिसा औ थौ स' लोगोफोर आइमोना दहायनो फैनानैहाय साहा था लोंखांनानै थांबाय ओमफ्राय आं भिडिअ लानो सानदोंमोन बाट मा होनबा लाइनानो गैया आरोना मिन्थिया दिनै मा एसेबां प्रब्लेम जादों ओमफ्राय लाइनथ' गैया ओमफ्राय मा जादों होनब्ला थाम्फै जोंनाथ' बिराद थाम्फै दङ ओमफ्राय साहा था फुदुंबाय लोंहोबाय ओमफ्राय बे माने बिबोनाङा जोंनाव फैनो लुगैबाय थायो ओमफ्य माने बिदि मा जाखो थाम्फै अरनायानो फिथर जालायबाय ओमफ्राय माने हारसिं फैया आरोना लाजियो ओमफ्राय प्लास बिनिफ्राय बिदाखौबो खियो रायोना बियो दुस्थामि खालामबा ओमफ्राय देरबायना गावबो एसे उन्दैया ओमफ्राय लाजिसै आरोना ओमफ्राय बिराद मोजां मोनो आंखौहाय ओमफ्राय आंनि भिडिअ नायो ओमफ्राय दाख्लै जे आं खेनसे होनदोंमोन ना भिडिअआवहाय आइफन बायनांसिगोन होननानैहाय आङो ओमफ्राय बेखौ माने उन्दैया गावहा बायमारदों सानदों आरोना ओमफ्राय आंनाव सोंबावो दहायो बाजै आइफना होननानै ओमफ्राय आइफन ओमफ्राय सानबायखि आं आइफनाथ' जोंना दंमोन नालाय सिगां बोरायनि ओमफ्राय बै आगोलनि फुराना मडेल आरोना मामोनथाय मडेल आं मिथिला बेखौ बोरायासो मिथिगोन बे माने जोंना गाज्रि जाबायना बुबाय बेट्रिया माने डुप्लिकेट बेट्रि लागायनो मोन्दोंमोन खेनसे गुवाहाटियाव लागायहैदोंमोन आरोना गोबाव जाथारबाय दङ दाबो मबाइला बाट बेट्रि जाला आरोना दाबो जुदि गावनि स्ट'राव लांफिनोबा जागोन आरो बानायबा ओमफ्राय आं सानबायखि बेखौ सोंदों खोमा इदि सानबाय आरोना आंखौ साननानै होनबाय गाज्रि जाबायना होननानै बुंबाय आरोना आं ओमफ्राय जेनेबा नङा नों दाख्लै जे होनदोंमोन गोदान लानो ओमफ्राय होनबाय आं आइया बेलाय आं ओरैनोसो होनदों दा जाम्बालाय होनबाय आङो ओमफ्राय बेखौनो नोंमारगौ सानबाय आरोना फैबाय ओमफ्राय मानसिफोर फैबाथ' आंना बिदिनो भिडिअ लानो आङो बावगारो ओमफ्राय रायलायहोनाय प्लास बेनिफ्राय आरो लाइनबो गैयामोन आरोना खोमसिनो ओमफ्राय ओरैनो थर सुनानैसो जिरायनानै साहा फुदुंबाय लोंहरबाय गय जाबाय फाथैबो गैया जोंहा जायाना रावबो ओमफ्राय बेनि थाखायनो गैया न'नियाबो बिफांफ्रा थैजोब्बाय सिगां बहुद दंमोन आरोना बिरादनो ओमफ्राय थैजोब्बाय आरोना एम्फौ जानानैहाय रायलाय होनलाय आइजोंबो ओमफ्राय आइनाबो बेसेरा आखाइया बाइकजों गोलैनानै बायदोंनो इदि आगदानिया आरोना हाराया गावलाबदों ओमफ्राय बायदोंबो होननानै बुंदों गावसिनि बाइकजोंनो आरोना आफा सालायदोंमोननो ओमफ्राय गावसोर ज' फेमिलि आरोना फिसाला सासेल'खा नालाय गावसोर गामियाव थांदोंमोन थिपकायावसो नालाय बिसोरना गामिया ओमफ्राय बोरैबा गामि होनथारदोंमोनलै बावगारबाय आङो आरो थिपकानि हाफोराथ' मिन्थि माबायदि एसे लिमोनलाबोना ओमफ्राय आरो आफाया बारा सालायनोबो रोङा बेयाव गोलैदों होननानै बुंदों आरोना ओमफ्राय माथो रायलायबाय दसे रायलाय होनलायनो सालोंबाय बेसेबांबा गोबाव रायलायबाय आरोना ओमफ्राय लाइनाबो गैया बिसोर थांजासिम लाइनानो फैखायाखै आरोना ओमफ्राय आरो लामायाव बै आइमोनखौ लोगो मोननानै एसे रायलायबावबाय दसे ओमफ्राय आंना बिदिनो जै रायलायबाथाय माबानो रोङा आरोना ओमफ्राय आरो मानसिफोरजों आं नुनानै रायलायालासे थानो बे इम्पसिबोलखा आरोना आं जिखुनु जाया आं सिनायनायबाथाय आं रायलायालासे थानो हाखाथारा आरोना आङो लामाफ्राव लोगो मोनबाबो रायलायो दस्राफ्राव लोगो मोनबाबो रायलायो आरोना आं माने एसे सिनायबानो आंना थानोनो हाया आरोना गोसोआनो रायलायदो सोंदो बेबायदि जायो आरोना ओमफ्राय रायलायफ्लांनोसै रायलाय होनलायनो बिदिनो माबाय ओमफ्राय संबाय खावबाय आङो दायो माथोबाव ओमफ्राय भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामला दिनै ओरैनो आं सानदोंमोनखि दिनै ब्लग बानायला ओमफ्राय ओरैनो लामायाव बेरायनायाव मर्निं ससे बानायबाय आङो ओरैनो सानसुआवहाय ओमफ्राय बिनिफ्राय आरो एसे सान्दुं दुंदोंमोन ना सियारिफोर माखासे सुस्रांबाय माखासे दंबावो ओमफ्राय सानसेनो सुजोबनोबो हायाना आरो गेरेन्टि होनो हाया सान्दुंखौ दसेनो माने दसेल' दुङो ओमफ्राय दसेनो हाफिनो आरोना बेबायदि एसे मावस्रांबाय दांस्रांबाय सानाव एसेबां ब्लग लानाय जायासै ओमफ्राय सानबायखि नायसै दा जुदि ब्लग लानाय जायोबा लानोसै आरो लानाय जायाबा थानोसै बेबायदि साननानै थाबायमोन आरोना आङो ओमफ्राय उनावहाय लामायाव दसे बेरायहैबाय ओमफ्राय बेयावनो एसे ब्लग लानोसै साननानै ब्लग लाबाय आरोना
ओमफ्राय आरो जोंनाथ' गारिया गाज्रि आं खोन्थाखादोंमोन नालाय ओमफ्राय बे गारि नायनोबो फैदोंमोन जायथु बानायग्रा जे अर्डार खालामदोंमोन बेखौहाय माने नायफैनायदोंमोन आरो ना गारिखौहाय ओमफ्राय मा जामारदों होननानैहाय नायफैयाखै नालाय बेयो ओमफ्राय जिहेतु जिनिसा गाज्रि जादों दाख्लै खनसे बोराया देखायहैखादोंमोन बेखौहाय मेकारनाव ओमफ्राय उमुग उमुगा गाज्रि जादों होननानै खोन्थाहरखादोंमोन नालाय बेखौ डाइरेक्ट माने अर्डार होदोंमोन आरो ना ओमफ्राय होमबाबो बे गावनो खुद फैनानैहाय नायफैबाय सिनायखानाय आरो ना ओमफ्राय नायफैनानै रायलायबाय बिसोरजोंबो दसेल' आरो ना बिसोरजों एसेबां गोबाव 5 मिनिट स' बेनो आरो ना बेखिनियानोसै लोगोफोर ओमफ्राय बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरो ना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार